नबसरनायनि केस नबसरनाया बर' नङागारा बर' कसारि माने ट्राइबेलफोरनो थिखाना दोननाय 5 नं लकसभा समस्तिनिफ्राय बे एमपि जादों। इलिगेल बियो इलिगेल। दा जोंना सार्टिफिकेटखौ होनो नाङामोन, होनाय जाबाय। दा बेखौ होबथानांगौमोन, खिन्थु होबथानाय जायाखिसै रावबो। दा बे माने मोनसे टार्म मोनजालांखांबाय, एमपि जालांखांबाय। दा बेखौ जों केस होदोंमोन। दा हाइकर्टआव केस होदों, नियम बायदिबा हाइकर्टआव केस होनांगौ। दा हाइकर्टआ बेखौ अननाय भाबै जोंनि केसखौ डिसमिस खालामना होदों। ओमफ्राय लोगोसे बेखौ जों आरो सुप्रिम कर्टआव जों केसखौ आपिल खालामदोंमोन। दा सुप्रिम कर्टआबो अननाय भाबै बे समाव माने रन्जन गगৈ दंमोन सुप्रिम कर्टनि चिफ जास्टिसआ। रन्जन गगैया बेखौ हाइकर्टनि केस माने जायनाखि अर्डार, बे अर्डारखौनो बाहाल लाखिनानै जोंनि केसखौ सुप्रिम कर्टआव डिसमिस खालामना होदों। बे गनायदों नंगौ, माने माबाया मा होनो नबसरनाया बर' कसारि नङा नंगौ, बे सरनाय जाथिनि मानसि नंगौ, बे बिदि बुंदों बियो। खिन्थु नोंसोरो मानो ट्राइबेल सुबुङा सार्टिफिकेट होनो हाया होननानै नोंसोर माने इस्यु फ्रेम खालामाखै होननानै जोंखौ प्रसिडिउरेल पइन्टआवसो जोंखौ भुल हमदों आरोखि। ल' पइन्टआव लेगेल पइन्टआव जोंखौ भुल हमाखै सुप्रिम कर्टआबो। दा ओंखायनो दिनै आरोबाव एबार खेबाव जेब्लानाखि बे नबसरनाय देरहायो, आरोबाव जों केस होबाय। दाना जोङो बे गासिबो मेटारखौ सुप्रिम कर्टनि अर्डार जानायखौ अर्डार नाय बेखौ लाफानानै जोङो माने माबाखौ होनाय जाबाय, हाइकर्टआव केस होनाय जाबाय। आरो एबार हाइकर्टआव मा जाबावखो, बे लेगेल मेटाराव जोंखौ दाय होआब्लासे माने प्रसिडिउरेल मेटाराव जोंखौ दाय हमबाय आरो दानिया। बे पिटिसनारा आंमोन, आंनो केस होदों। दा दावराव देखायनो नाजानाया गावनो कर्टआव थांनानै केसखौ साबमिट खालामाखै ओरैनो लादों। ओमफ्राय जायनाखि माने केस फाइल खालामनाय जायनाखि कपि, बे कपिखौ नबसरनायानो रेसपन्डेन्टनो हराखै, मोनाखै ओरैनो लादों। खिन्थु गासिबो रेकर्डआ दंजोबो, दा थेवबो रेकर्ड थासेयावबो बिसोरो माने बेखौ इगनर खालामनानै जोंनि केसखौ डिसमिस खालामदों। दा बिनि गेजेरावबो जों बेखौ आरोबाव जों मानो थानो, जेननानैथ' जों थाया। केसा जेननो हागौ, देरहानाय थानो हायो, जेननो हायो, देरहानाय जेननाय थायो। खिन्थु बे गिदिर बाथ्रा नङा, चेलेन्ज खालामनायसो गिदिर बाथ्रा। जों जुजिनांगोन, जोंनि अधिकारखौ जों मोनफिननांगोन। आरो बे समस्तिया लकसभा समस्ति, क'क्राझार लकसभा समस्तिया नायल' जाला बे बर' फिसाफोरनि मोनसे लबि। बेयावनो जोङो जोंनि नांगौ रोखोम बिजाथिखौ देरहाहोनानै जोङो लकसभायाव जोङो माने बाथ्रा बुंहैनांगोन। बेखायनो जों जुजिनांगोन, जों बेखौ जेरैबो लाखिनांगोन। बे जोंनि बियो, जोंनि अधिकारखौ मालाय सेनो होनो नाङा। बेखायनो जों जेरैखौ जुजिगोन होननानै आरो जों सुप्रिम कर्टआव थांबावदों। आं सुप्रिम कर्टआव आरोबाव बेखौनो जोङो जनजाति सुरक्षा मन्थ्रि जानानै केसखौ होनाय जाबावबाय। दा केसा रेजिस्टार जाबाय। दा रेजिस्टार जानानै दा नै जिखुनु टाइमावनो बे केसा बिसार जागोन आरोखि दा बाथ्राया जादों बे माने कभिड जानाय माबा जानाय बायदिसिना, बेनि थाखाय बे कर्टआबो एसे स्ल' प्रफाइलाव थांदों आरोखि, दा लासै थांदों आरोखि। दा सुप्रिम कर्टआव 7 जन उकिल माने बिदिनो कभिड एफेक्टेड जादों। ओमफ्राय रेजिस्टाराबो जादों, बेखायनो लासै जादों। दा थेवबो जों सानो एबारनि बिसाराव जों देरहागोन, एबार देरहाथारनांगौ जों ओरैबायदि सानदों आरोखि। दा जिहेतु केसआबो एक्सेप्ट खालामबाय। आरो जोंनि बे माबानि केस डायरि नाम्बारा 27007-2021, ओमफ्राय रेजिस्ट्रेसन CA नाम्बार 007659/2021। दा बे जोंनि माने केसनि माबा आरोखि, बे केस नाम्बार। बे दा गथे जों बेखौ बे माबायाव सार्च खालामबाबो जोंनि केसखौ डिटेल्स मोननो हागोन। दा बेफोर जोंनि खबर। आरो बेजों लोगोसे जोङो ट्राइबेल बेल्टनि हा हुनि खामानिखौ जोङो थोजासे जोङो दा मावगासिनो दङ। दा जोंहा मोनसे अर्डार हाइकर्टआव दंखायो जे ट्राइबेल बेल्टआव इसिबां इलिगेल हाबनानै थानाय, दा बिसोरखौ होखारजोबनांगौ होननाय मोनसे अर्डार दंखायो। दा बे अर्डारनि कपिया दा माने बिदि माने अर्डार होनानै दोनखाबाय। हाइकर्टआ अर्डार होबाय, जिसिबां ट्राइबेल बेल्टआव हाबनानै दं इलिगेल हाबबाय बेखौ होखारनांगौ। दा बेयाव माने बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौबो रेसपन्सिबोल खालामदों। ओमफ्राय इसिबां डिसि दं, बिटिसिनि डिसिफोर, ओमफ्राय आउटसाइड बिटिसिनि जायनाखि आसामनि डिसिफोर, बिसोरबो रेसपन्सिबोल खालामदों। बेखायनो जों बे अर्डार कपिखौ लानानै जों प्रटेक्ट डिसिखौनो जों लोगो हमबाय, प्रटेक्ट डिसिनो जोङो माने कमप्लेन होबाय। जिहेतु माने हाइकर्टआ बे रोखोम अर्डार होबाय जेब्ला नोंथांमोनहा इमिडियेट होखारनांसिगौ। दा बे र' जों नायनो, जों स्टाडि खालामनो बायदिसिना होनना बुंदों। दा जोङो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ जों बांसिन जर होदों। जोङो थांनाय हाग्रामानि समाव जायनाखि मावबाय थादोंमोन बे ट्राइबेल बेल्टनि खोथा, ओमफ्राय माखासे एरियाफोरनि खोथाखौ लानानै, दा बिनि उनाव दा नैबे प्रमद बर' फैनाय सरकार समाव दा जिहेतु माने अर्डारा जानानै फैबाय जेब्ला हाइकर्टनिफ्राय, दा जों आरोबाव प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ जों लोगो हमबावनानै, दानि गोदान सरकारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ लोगो हमबावनानै जों नारसिनदों, जों बुंदों
जे नोंथांमोना बेखौ मावनो हानांगौ आरो बिटिसिआ जिहेथु माने बर'नि थैजों दानाय बर'नि थैजों दाजानाय बिटिसि बिनि सरकारा जुदि बर'फोरनि हा हुनि रैखानि जेबो मावाब्ला होमबालाय बे बिटिसिआव नोंथांमोना मानो जिरायगासिनो दं जों बे बाथ्राखौबो जों दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ रोखा रोखा बुंदों जों बिथांमोनखौ जेब्ला बिटिसि दाजेनो सरकार दाजेनो अब्लानो जों प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ लोगो हमदों बिथांनो जों मेम'रेन्डाम होदों दा खिन्थु बिथाङा दिनैसिमबो बे मेम'रेन्डामखौ मोजाङै नायाखै आरोखि दा आगोलाव हाग्रामानि समाव माखासे प्रसेस जाना थादों जे हजों चिरां जिल्लानि एक्जिकिउटिभ अफिसारा बिसार खालामनानै नैबे माखासे एरिया जेनेबा मा होनो बे नैबे मजाबारि सथ' मजाबारि बर' मजाबारि बे गामिनिफ्राय एभिकसन खालामनांगौ होननानै बे अर्डारखौ माने एक्जिकिउटिभ अफिसारा हरदों ओमफ्राय हाग्रामानि समाव सुबलक्ष्मि जइन्ट सेक्रेटारिया रिपर्ट बिहरबाय थादों माबानाव हजों सार्कल अफिसारनाव जे एक्सुवेलि बेनि रिपर्टआ मामोन होननानै जावले जावले बिसोर बिदि रिपर्ट बिहरबाय थानायावनो समा थांनानै जोङो हाग्रामानि सरकारा बायलांबायसो आरोखि दा बिनि उनाव नैबे माबानि उनाव प्रमद बर' फैनायनि उनाव जों लगे लगे माने प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ लोगो हमनानै जों आरोबाव मेम'रेन्डाम हरनानै जों बेखौ माने नारसिनदों जे इमिडियेटलि माबा खालामनांगौ होननानै दा दिनै एथ' गोबाव जाबाय दिनै बिथांमोना फाइलखौनो नाङाखै फाइलानो एखमबा गोमानानै थायो अबाव थायो अबाव मायो नागिरब्ला मोना बेबायदि अबस्था बेखायनो दाखालि जों 17 थारिख खालि जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौ बोराबना फैदों जे नोंथांमोना बिटिसिखौ माबोरै सालायगासिनो दं जों नोंथांमोननि चिफखौ जों लोगो हमनो थाखाय 6 मास जाबाय जों दरखास्त होनाया लोगो हमनो बिनि पिएनो जों लिरना होदों दरखास्त लोगो हमनो थाखाय एपइन्टमेन्ट बिदों आरोखि दा जेबो खबरबो गैया दबरबो गैया सिरि दा जुदि जोंनि चिफफ्रा जुदि बे रोखोम अर्गानाइजेसनखौ जुदि रेसपन्स होआब्ला लोगो हमाब्ला नों बिटिसिखौ बोरै सालायनो फालाय आरो बेबो माने दिनै एफा गिदिर जाथिनि इसु लानानैसो सावरायनो जादों ओरैनोथ' माबा मोनसे सुबिदा लानानैथ' सावरायनो नागिराखै हा हुनि समस्या बेखौ लानानै सावरायनो जादों दा दिनै प्रिन्सिपाल सेक्रेटारि जों दाखालि गोब्राबै बोराबनानै फैदों आरोखि जे नोंथांमोननि चिफआ मानो बिदि फालाय नोंथाङा जिथु क्लजेस्ट नोंथाङा जिथु माने चिफनि नियारेस्ट नोंथाङा बुंना हो जाहाथे रायलायो बे हानि समस्याखौ नोंथाङा बिनि फिडबेक हो जों बेखौ बुंदों आरो नोंथाङा मोनसे मिटिं लिंक इमिडियेटलि जे जोंखौ लानानै रायलायनो थाखाय नोंथांमोना मिटिं लिंक इमिडियेट रायलायनो थाखाय नोंथाङा मिटिं लिंक दायथ' ला बेखौ बुंदों आरोखि जोङो दा बिथाङा एभयड खालामनो थाखाय नोंथांमोना बुं चिफखौ नोंथांमोना बुं आरो जोंथ' लोगो मोना जों लोगो मोनब्लाथ' बुंगौ खिन्थु नोंथाङा जिथु क्लजेस्ट नोंथाङा खाथिसिन नियारेस्टसिन दा नोंथाङा बुंना हो फिडबेक हो बिदि बुंना हो जों बे बाथ्राखौ बुंदों आरोखि दा दिनै एथ' दुखुनांथाव बाथ्रा दिनै गोबां बर' जायगाफ्राव दिनै बर'नि हाया ओरैनो माने बर'फ्रा खाजोना होनानै दोनबाय थायो हाखौ उफायथ' गैया खाजोना होआबा नटिस थाङो खाजोना होनांगौ खाजोना होयो दा जों बे हाखौ खिन्थु दखल खालामनानै लायो मालाया न' बां लुनानै ग्रोम ग्रोम आबाद मावनानै जायो दा अब्ला जोंनि अबस्था मा जागोन बेखौ जुदि जोङो होखारनानै लायाब्ला दा बिदि मेरला केस दं दा जों बेफोरबायदि खामानिखौ जों मावबाय थायो दा जों बेबायदिनो जोङो मजाबारिनि केसखौ जों दाखालि रायलायनानै मैया जों खोनाबाय मैया जोंनिफ्राय थांबावदों बिटिसि आरोबाव मैया जों खोनाबाय दा नटिस मोनसे हरदों माबायाव सार्कल अफिसार चिराङाव आरोखि चिराङाव नटिस हरदों जे मा मा जामारना थादों बे माबायाव मजाबारि गामिनि सथ' मजाबारि बर' मजाबारि गामि बेखौ माने माबा हरनांगौ आरोखि गावसोरनो रिपर्ट हरनांगौ बे रोखोम जाना हरदों होनना बुंदों आरोखि जोङो बारा गोबाव थानाय नङा बारा गोबाव जों नेनाय नङा जिथु बे केसफ्रा गिदिर हायानो जोंनि भबिष्यत जों हाखौ जेनेबा रैखा खालामनांगोन आरो जों जुदि मजाबारि गामि बे एरियाखौ जुदि जोङो उद्धार जुदि खालामनो हायोब्ला बे मोनसे एग्जाम्पल जागोन दस्रायावबो जों बेखौ लासै लासैनो जों माने बेखौ माने जों मोनफिननो हागोन आदाय खालामफिननो हागोन ओंखायनो जों मदाबारि टारगेटखौ जों जर होदों बे एरियाखौ जों मोनगोन फार्स्टआव बेखौ जों जर होदों दा जों नायनि बेखौ जुदि इमिडियेट मावाब्ला जों आन्दलन थान्दलन धरना बायदिसिना लागोन जों रायजोफोरखौ लोब लोब रायजोफोरखौ जों बाहागो लानो खावलायगोन दिनै बिटिसिआ मोनफा मोनफा फ्लप जाबाय दिनै मोनफा मोनफा फ्लप जाथिनि इसुखौनो सोमोन्दो गैया जाथिखौनो सोमोन्दो गैया दाख्लै प्रिन्सिपाल सेक्रेटारिखौबो जों बेखौनो बुंदों आरोखि जे नोंथांमोना खुनु जेबो माने माबा दायथ' गैयि बायदि खामानि मावगासिनो दं दिनै बर' जाथिनि समस्याखौ नोंथांमोना जुदि गुरुत्त'खौ जुदि होआब्ला नोंथांमोना जुदि थैजों दाजानाय बे बिटिसिनि सरकारा जुदि बिटिसिनि समस्याखौ समाधान खालामाब्ला माबेखौ समाधान खालामनो हादों नोंसोरलाय नोंथांमोना अफिसाव मानो जिरायदों फालाय होननानै जों बिराद गाज्रि रोखोम सार्च खालामदों बेखौ आरोखि रागा जोंनानै मानोना जों जावले जावले थांबाय थायो बिटिसिआव जावले जावले लोगो हमनो थाङो लोगो मोना बोराबनाय फैयो रागा जोंनाय फैयो दा जिखि जाथा बे जाबाय ओमफ्राय जों मैया आरोबाव जोङो सार्कल अफिसाराव चिराङाव जों थांबावदों चिराङाव थांनाय बै माबा गामिनि बिलासपुर गामिनि माखासे न'खरहा दिनै बेबादिनो अबस्था जे माने हाया बर'फोरनावनो दङ बोसोरे बिसोरो माने आप टु डेट माबा होबाय खाजोना होबाय खिन्थु हाया मालाया लाबानो थाबाय आरोखि दा बेखौ जों मैया सार्कल अफिसाव थांनो रायलायबाय दा मोजां खबर मोनदों मैया जोङो
सार्कोल अफिसारा जोंनि गासिबो लेखा बोला बोला होनायाव चिरांनि सार्कोल अफिसारा बिथाङा माने खोथा होदों आरोखि जोङो माने आं माबागोन मावनो हागोन आं एक्सन लागोन बे बाथ्राखौ बे बुंदों आरोखि जायाव जों बुंदों बेखौ नोंथांनि सायाव जों आसा खालामबाय नोंथाङा मावनो हानांगौ आरो नोंथाङा मोनसे एगजामपोल नोंथाङा दिन्थि आरोखि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जे थानो मोना ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जे इलिगेल मानसिफ्रा खारनांगौ बेखौ नोंथाङा एक्सन लानो ओंखारनानै एगजाम माबा दिन्थि एगजामपोल हिसाबै दा बिथाङा जोंनो खोथा होदों एक्सन लागोन खामानि मावगोन होननानै आरोखि दा जों बेबायदि खामानि मावगासिनो दं आरो बेल' नङा जों दिनै मावनानै गोबां हा जों दिनै उद्धार खालामनो हाबाय जों गोबां हा उद्धार खालामनो हादों दा माबायावनो मा होनो बे बिलासपुर गामियावनो माखासे मानसिनि बर'नि हा 25 बिगासो हा जों माने बिख'ना जों होनो हादों आरोखि ओमफ्राय जों बै सरायखनसा गामिनि बर'फोरनि हा जों बेखौबो बासुगावनि आनसलिक एबसुजों जों लोगो लाफानानै जों माने बे हाखौ उद्धार खालामदों जोङो खुनु पार्टिखौ लाया खामानि मावनायाव एबसु होन इउपिपिएल होन बायदिसिना जों बिपिएफ होन जों पार्टिखौ लाया जातिनि खामानि मावनायाव जयै मावनांगौ बयबो लोगो लाफानांगौ जों बेखौ लुबैयो आरोखि दा बेखौ जों मावदों आरो जोंनि बे माबानि बै गंगार जावफ्लावनि हा गंगार जावफ्लावनि हाबो 25 बिगासो हा बर'फोरनि जुग जुग जों बे मावनानै जाबाय थानाय बे हा बि दा बेयाव मैया दाखालिसो फैनाय माखासे माने बाहेरानि मानसि रंफुरियाफोर बिसोर बे हाखौ आवग्रिनानै लाफैबाय सेनानै लाफैबाय बेबायदि अबस्था दा आगोर मोना दा जोंखौ लोगो लाबाय जायगानि गामि मानसिया दा जों बुंहरदों आङो बे आनसलिक एबसु रामफल बिल आनसलिक एबसु बुंहै लोगो लाहै होननानै दा खिन्थु दुरभाग्य रामफल बिल आनसलिक एबसुआ बे इलेक्सन खाथिखाय मावनो हाया बेखौ सोर मावनोब्रा राव मावनो नंखाया आरो होननानै एभयड खालामनानै थादों आरोखि खिन्थु जोङो बेखौ दतमा सार्कोल अफिसाव थांनानै रायज्लायहैनानै आरो जों डिसिनावबो उनाव रायज्लायफैनानै बे हाखौ जों दा मोनफिननो हाबाय दा गंगार जामफ्रावनि रायजो राजाफ्रा दा बिराद खुसि जोंनि सायाव बे हाखौ जों मोनफिननो थाखाय आरोखि दा जों बेफोर खामानिखौ जों मावबाय थायो आरोखि दा बिनि बादैबो जों गोबां माने जेनेबा चिराङाव मैखुनगावआव बर' हिन्जाव सासे रेप जानाय गुबुन हारिनि मानसिया रेप खालामदोंमोन दा जों बेखौ थांनानै जोंनो जनजाति सुरक्षा मन्थ्रिनिफ्राय जों थांनानै बेखौनो जों केस होदों केस होनानै दा रेजिस्टार जाबाय केसा ओमफ्राय दा कालप्रिटखौ जों इतिमধ্যे हमबाय दा बे पक्स'आव एरेस्ट जानानै दं दा बे जुदि बिसार जायोब्ला बे फासि जागोन हयथ' बियो लाइफ लं बे जेल जागोन आरोखि पक्स'नि आयेनाव बे आरो बिनि बादैबो चिराङावनो आरोबाव नैबे आमिनगाव होननाय जायगायाव बर' हिन्जाव सासे एखे उन्दैथार गथ' 9 बोसोरनि गथ' बर' हिन्जाव बेखौनो सासे बांगाल सेंग्रा मुलि फानग्रा जानानै थांनानै रेप खालामफैदों दा बेखौबो जोङो केस होनानै जों थांनानै स्वयं जों थांनानै केस होनानै बे जिनिसखौ दा हमहोबाय जाय दसि बेयाव हमजाबाय आरो बेबो दा बिसार जायोब्ला बेबो पक्स'आव एरेस्ट जानाय हिसाबै बेथ' फासि जागोन बियो नङाबा बेयो माने लाइफ लं माने जेल जागोन आरोखि